लोगो नों उन्दुबावगोन नों बेसेबा हाबनि सायख्लुमाव बेसे गोदो गोदो अ लोगो नों उन्दुबावगोन नों बेसेबा हाबनि सायख्लुमाव बेसे गोदो गोदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा इसारा होदों मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा सिखांदो सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै गोजोन रायजोआ सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै गोजोन रायजोआ सिखांदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों उन्दुबावगोन नों बेसेबा हाबनि सायख्लुमाव
लोगो नों उन्दुबावगोन नों बेसेबा हाबनि सायख्लुमाव बेसे गोदो गोदो अ लोगो नों उन्दुबावगोन नों बेसेबा हाबनि सायख्लुमाव बेसे गोदो गोदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों सिखांदो अ लोगो नों इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा इसारा होदों मिथिंगायाबो जिउआव सिरि मोननानै थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा सिखांदो अ लोगो नों सिखांदो सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै गोजोन रायजोआ सारिगिदिं बुहुमनि गासै जाथायफ्राबो मिथिहोदों सुबुंखौ सिरि मोननायनि गोदान जिउ जोनोम लादों सोदांनाय जिउ जादों अब्लासो सौहैगोन नों बै गोजोन रायजोआ